जोबोद गोग्गाथाव दिनैनि बे गोथार उदांस्रि भारतनि उदांस्रि सान आजादी का अमृत महोत्सव बेजों लोब्बा लाखिनानै दिनै भारत हादरनि 76थि उदांस्रि सानखौ बर'कछ ओनसोल गावारि खुंथाइ सानजों लोगोसे मोनसापुरियाव जोङो फालिदों बर'कछ ओनसोल गावारि खुंथाइनि जानानै दा बावहाय जोङो माखासे हाबाफारि लानानै फुंनिफ्राय जोङो हाबाफारिखौ मावगासिनो दङ गुबैयै फिरफिला बिरहोजेननायनि उननिफ्राय बिबुंथि लाखिनायनि उननिफ्राय आलासिफोर बरायनायनि जि मोनसे हाबाफारिबो जागासिनो दङ आरो जोङो दिनैनि बे भारत उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे बर' हारिनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'कछ ओनसोल गावारि खुंथाइनि सिङाव थानाय जोंनि 22 जिल्लानि सिङाव थानाय माखासे रोंखा राखा समाजनि सिबियारि बर' हारिनो बिहोमा होनाय माखासे गेदेमा सुबुंफोरखौ जोङो मान बावनो नाजादों मान बावनाय जागासिनो दङ बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो बर'कछ ओनसोल गावारि खुंथाइया थांनाय 2021 आरो 22 मायथाइनि रां बावजानायनि गेजेरजों जे रांखौ जों सरकारनिफ्राय मोन्दों बे रांनि गेजेरजों माखासे खामानि मावनाय बेफोरनि सायाव जों फोरमायदों आरो जोङो माखासे गोबां खामानिखौ जों मावफुंनो हाबाय आरो माखासे खामानिया जोबनायनि लामायाव फैबाय आरो जोङो सोलोंथाइनि बिथिंखौ नोजोर होनानै आबादनि बिथिंखौ नोजोर होनानै जोंनि दानाय लुनायखौ नोजोर होनानै जोंनि हारिमुनि बिथिंखौ नोजोर होनानै जोङो हाबाफारिफोर लानो हमदों गेलेनायनि बिथिंफोरखौ जों नोजोर होदों जोंनि सास्टेनेबल लाइभलिहुडखौ नोजोर होनानै अमा फिसिनायनि थाखाय दाउ फिसिनायनि थाखाय ना फिसिनायनि थाखायबो जों माबा मोनसे रोंगौथिफोर होनाय बा हायो नामा स्किल डेभेलपमेन्ट ट्रेनिं बेफोरनि सायाव रायलायनायफोर सोलिबाय थादों दिनै बेखौ दा एसे उनावहाय जोङो हयथ'बा जोङो रायलायहैबावगोन रायजो राजानि गेजेरावहाय दा बेफोर हाबाफारिफोरखौ जोङो मावनो नाजागासिनो दङ आरो गोजोनथाव बाथ्राया बेनो भारतनि दिनैनि बे उदांस्रि सानाव बिनि सिगांनि जारिमिनखौ जोङो रायखांनांगौ जायोबा भारतखौ उदांस्रि खालामनायनि सिगां जाय जोहोलावजोफ्रा जिउ बावलांनांदों बेसेन गोसा जिउखौ बावलांनांदों बिथांमोना जेब्लाबो जोंनि थाखाय गोसोखांथाव जानानै थागोन दिनैबो भारत हादराव जोंनि जेंनाफ्रा जोबनो थाङाखै सिमा जेंना जम्मु काश्मीरनि बाथ्रा चाइना लादाखनि बाथ्रा जों खोनायो बेफोर माने गासैबो जेंनाफ्रा दासिमबो भारत हादरखौ जिंगासिहोयो बेनि थाखायनो सम सम जुजिनायनि गेजेरावहाय गोबां मुंख्लं जालांनाय बे सैथो बाथ्रा दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै जोंनि रैखाथिनि थाखाय हारिनि हादोरनि रैखाथिनि थाखाय गावखौ बावसोमनानै हाबा मावगासिनो बिथांमोना जेब्ला जोंनि थाखाय फुजिनां गोसोखांजाथाव दा बाथ्राया बेल' जोङो जोंनि बे बर'कछ ओनसोल गावारि खुंथाइनि गेजेरजों जों दिनैहाय भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ जों साबायखर होनो लुबैयो आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों साबायखर होनानै बिथांमोननि मेंनो रोङै मावनाय माखासे गोदान भिजन लानानै इयुन भिजनखौ लानानै खामानि मावनाया जोबोद बाख्नायथाव गनायथाव आरो जोंनि थाखाय भारत माहारिनि सुबुंफोरखौ थारैनो इयुन दिगाव मोजां मोनसे राहा लामा फैगोन जों मिजिंथिनो हायो एसे उनाव बुंगोन आङो नैबे समाव दा बुंनो लुबैया जायखिया जों मोनथिलायनानै थानांगौ नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738